दिनै 1 नं बिजुलिबारि गामिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो दोलै नोगोरै जयै ओंखारनानै जोङो थामथि रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनाय हाबाफारिखौ जोङो दिनै फुंनि फिरफिला उरायहोनाय हाबाफारिजों जोङो जागायजेनबाय। दा जोङो खुङै खुंनानै दिनै थामथि खेबाव फैबाय। जोङो समाजखौ, जोंनि गामिनि समाजखौ, हारिनि हारिमुखौ जोङो उननि समाव जाहाथे बयबो बर' हारिया गाहामै गाहाम दैदेनलांनो आरो मोजाङै बुजिलांनो हायो। बेनि थाखायनो जोङो दिनै बोसोरफ्रोमबो जोङो बैसागु फोरबोखौ जोङो खुंबोबाय थादों आरो उननि समावबो खुंलांबाय थागोन। जाहाथे नैबे जोंनि बैसागु खुंनाय हाबाफारिजों जोंनि इयुन जोलैया, गामिनि आइ आफा, उन्दै उन्दै गथ'फोरा जाहाथे जोंनि हारिनि हारिमुखौ जेब्लायबो लाखिलांबाय थानो हायो। जेब्लायबो उननि समाव सासे बर' हारिनि सासे गोग्गोम सुबुं होननानै जाहाथे उननि समाव सिनायथि होनो हायो, जों बेखौ नोजोर बोनानै बैसागु फोरबो खुंनाय हाबाफारिखौ जोङो जेब्लायबो खुंबोबाय थादों आरो उननि समावबो जोङो खुंलांबाय थागोन। जोंनि हाबाफारिया गिबियाव जोङो दिनै दसे रंजाबाय, बयबो आइ आफा बोराय बुरि बयबो रंजाबाय। उननि समाव जोङो गेलेनाय हाबाफारि दङ। बेनि उनावहाय थुनलाइयारि बादायनाय दङ आरो हारिमुवारि बादायलायनाय हाबाफारि दङ आरो जोबथारनायाव जोङो मोनाबिलि देंखो मोनाबिलि होननानै मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव जोंनिनो जाखांफुनाय सासे बर'नि गोग्गोम मेथाइ रोजाबगिरि श्री जांगिला बसुमतारी, जों बेखौ हांख्रायहरदों। जोङो सिगाङावबो बिथांखौ हांख्रायहरनाय जाखादोंमोन आरो देग्लायबो जों बिथांखौ हांख्रायहरदों। जोङो बेजोंनो जोङो मोनानि हाबाफारिखौ जोङो रंजालांगोन। बेजों लोगोसे सासे दंबावो आरोबाव, मा नाम मोनलाय, अनिथा नार्जारी, बिथाङाबो सासे जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि। जोंनिनो इन्जिनियार कलेजाव बिथाङा फरायगासिनो दङ। दा बिथांखौबो जोङो गोसो गोरबोजों जोङो बरायगोन मोनानि हाबाफारियाव। जोंनि गामिनिजों लोगोसे जोङो खाथि खालानि रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौबो जोङो खावलायनो सानो, जाहाथे नैबे जोंनि हारिमुनि मोनसे जे रंजालि बैसागु फोरबो फालिनाय, बेखौ बयबो गोसो मोदोम होनानै फालिनांगौ होननानै आं सानो। मानोना दिनैनि दिनाव मोनसे हारिखौ, समाजखौ सिनायथि होनांगौब्ला जोंनि गाननाय जोमनाय देलायनाय, जोंनि दोरोङारि खान्थि नेमखान्थि, बेफोरखौ जोङो जेब्लायबो लानानै थांनांगोन। मानो होनोब्ला इयुननि समाव जोङो गावनि हारिखौ सिनायथि होनोब्ला बे गावनि दोरोङारि खान्थिफोरा जोबोरैनो गोनांथार। दिनै 1 नं बिजलिबारि गामियाव दिनै सानजारांजों लोगोसे गामियैनो जोङो जुथायै बैसागु खौ बरायनो थाखाय जोङो दिनै लाहार फाहार खालायदों। दा बिनि थाखायनो जोङो फुंनि समाव जोङो हाबाफारि बायदियै जोङो जोंनि फिरफिलाखौ दिनै उरायहोखांबाय। बेनि उनाव सिगाङावनो जोंना आगोलनि क्लाबनि आजिरा मोननाय आफादगिरि बिथाङानो बुंखालांबाय। दा आंहा गोबां बुंनांगौ बायदि गैला मोनदों आङो। बेखौनो बुंनानै आङो सुंद' बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय।